मोसाहारि आं बे 2024 आव मेट्रिक आनजादाव 87.83% लानानै आनजादाव पास जादों। खै घन्टासो फरायामोन? आङो 8 hours 7 hours स्पेशली बिदि फरायोमोन। टिउसनफोर लादोंमोन नामा? टिउसनफोर आं हस्टेल थायोमोन, ओमफ्राय जोंना सार फैयोमोन, ओमफ्राय बेहायनो मेथ्सखौ टिउसन लायोमोन। बेबायदि पार्सेन्ट लानानै माबायदि मोनदों गोसोखौ जोबोर गोग्गानाय मोनदों बिदि पार्सेन्ट मोननानै, आरो आनएक्सपेक्टेडमोन ना, ओमफ्राय थेवबाबो नाजानायनि गेजेरजों आं बिदि उथ्रिसारनो हादों। जोबोर गोग्गानाय मोनदों गोसोखौ। बेबायदि पार्सेन्ट लानायाव नोंथांनि न'खरा माबायदि फरायनायखौ थुलुंगा होदों? जोबोर थुलुंगा होदों। पेरेन्टसफोरा मोजाङै सामलायबोदों, गोदोनिफ्रायनो मोजाङै उन्दैनिफ्रायनो थुलुंगा होनानै आङो मोजां पार्सेन्ट लानानै आनजादाव उथ्रिसारदों। माबायदि साबायखर बावो नोंथांनि बे स्कुलनि फोरोंगिरि? स्पेशली टिचार्सफोरा गाइड खालामदों जोंखौ मोजाङै, ओमफ्राय बेनि गेजेराव माखासे गिदिर सुबुंफोर दङ जोंनि बिगार्स, बिसोरबो मोजाङैनो गाइड खालामदों, फोरोंबोदों, रोङैखौ मोजाङै फोरोंदों। दा मा स्ट्रिमाव लानानै मा फरायनो सानदों? साइन्स स्ट्रिम। उनाव मा जानायनि सिमां नुदों? आङो इन्जिनियारिं। गामिया मामोन? गामिया 2 नं.